आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया दिनै क'क्राझाराव थानाय गावनि आंगो न'आव फैदों। मागो दमासिनि गोथार मिजिं लानानै आरो नखरनि सोद्रोमाफोरखौ खनसे स्राय मोखां नायलायना बोथिसे ओंखाम जानो आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया दिनै हेलिकप्टारजों क'क्राझार सहरनि बड'फा नोगोराव बाग्लायफैयो आरो सुदेमपुरियाव थानाय गावनि आंगो न'आव आगु मागो दमासि फोरबो फालियो। जे मागो दमासियाव जेरै जों बयबो आंखाल गैयै माने जानो मोनजायो जोंनि आदारखौ, बेबायदि जाहाथे आनान गसाया जेब्लाबो जोंनो आंखाल गैयै खालामनानै हरबाय थायो आरो बयनिबो खुगायाव मिनिनाया अराय थानो हायो, मिनि रंजा बयबो जेन गावबागाव जिउखौ माने बारहोलांनो हायो, बेखौनो आङो मिजिंथिदों। बेराफारसेथिं दिनैहाय आं गोबाव समनि उनाव क'क्राझाराव गासै आंनि माने नखरनि मानसिफोरखौ जि हायो जयै बेवहाय जों लोगो मोनलायनायनि बेबस्था खालामनानै दिनै जों ज' लोगो मोनलायलायदों। आंनि फिसाफोर दिनै बेयाव दं, बियादैफोर दं आरो बियानै दं, फिसालाबो दं। दिनै जोङो बेवहाय हनै सिथाव सावनानै जालायगासिनो दं। बे मोनसे आंनि थाखाय जोबोर मोजां मोनसे मुहुर्त, बियो सम। गतिके बे मोनसे आंनि थाखाय जोबोद दा गोसो सिङाव गोजोननायनि सम आरो बेखौ खालामनो मोननानै आङो गोजोननाय मोनदों। बर'आव दा जेसेबां आफाद दं बे आफादानो नांगौनि बांद्रायसो जानानै दङ। गतिके इसेबांखिनि आफादा जुदि हारिनि बायदिसिना बिथिंनि सायाव सावरायलायनानै हारिखौ जौगानायनि थाखाय जुदि खामानि मावनांगौब्ला बेनो जथेस्थ'। नाथाय बेखिनिखौनो जोङो दिनै गोबांथार बर' हारियाव आफाद थासेयावबो जों खालामनो हायाखै। गतिके बेवहाय गोदान आफाद माबा मोनसे थाबावनांगौ बा नांबावगौ होननानै आं साना। थाखानाय आफादखौनो जों बिनि जिथु हाबाफारिफोर, बे हाबाफारिफोरखौ जाहाथे हारिखौ दानाय, हारिनि थाखाय खामानि मावनायाव बांसिन एफेक्टिभ खालामनो हायो, बिनि थाखायसो माखासे माने आदब खायदाफोरखौ जोङो दिहुननांगौ। गतिके आफाद दाब्लानो हारिनि जेंनाया माने जोबस्राङा, समाधान जाया। बरन्स आफादा बांद्राय जायोब्ला गावजों गाव आदर्श आरो नितिनि सौग्रावलायनाय फैयो आरो सौग्रावलायनाय फैयोब्ला खौसेथि जुदि जाया अब्ला जोंनि हारिया दावगानायनि अनगा माने बियो फायसयगोनसो। दिनैनि दिनाव बर' हारिया बबे आफादनि बाथ्राखौ लानानै सोलिनो, बेखौ लानानैनो गोबां कनफिउसनाव दं रायजो राजाया। सोर मोनसे आफादनि बाथ्रा मथे सोलिनो? गतिके ओंखायनो बे कनफिउसना जाहाथे आरो बांबावा, ओंखायनो जायफ्रा बेफोर बाथ्राखौ सानदों, आङो सानो सोरजोंबा आदर्शनि गावस्रालायदोंब्ला बिनि थाखाय गोदान आफाद दानांगौनि खोथा गैया, जिरायनानै थाथ'ब्लानो जाबाय। बे नङा जे बबेबा आफादनि बबेबा सोरबा दैदेनगिरिनि थांखि लानाय माखासे हाबाफारिखौ समर्थन खालामनो हायाखैब्ला बा बियो जुदि मोनसे गोसोजों एखे जाफानो हायाखैब्ला अब्ला बेवहाय बे हाबाफारियाव बियो बाहागो लायालासिनो थाथ'ब्लानो जायो। अदेबानि बिनि थाखाय गोदान आफाद दानानै बेखौ चेलेन्ज खालामनानै थांनाया बे मालाबाबो उसित जानो हाया आरो बेखौ मोजां थांखि होननानै बुंनो हाया। ओंखायनो आंनि खावलायनाया बेसो, बर'आव दा आफादनि गोनां गैला। जेसेबां आफाद दं बेफोर आफादाव बर' हारिखौ जौगाखांहोनो थाखाय दिनैनि बे समाव माने गुबुन गुबुन बिथिङाव दावगानायनि थाखाय खामानि मावलांनो जोङो मोजां माखासे हाबाफारि लानानै मोजां सानै हयै माखासे थांखि लानांगौ आरो माखासे मोजां आदब खायदा लानानै खामानि मावनायनिसो जोङो राहा लानांगौ। जि दं बेनो जथेस्थ' आरो बेवहाय जुदि माबाफोर गोरोन्थि नुदोंबा बेखौ जोङो सुद्रायनानैसो लानांगौ। आफादनि नामै आफाद दाबाय थायोबा माने जेंनाया जोबा। बरन्स आफादनि बबेबा गोरोन्थिखौ जुदि आसि दिन्थिलायोब्ला आरो सुद्रायनानै मावलाङोबा बेजोंनो हारिया जौगालांगोन।